खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 15 सेप्तेम्बर 2025 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथिखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि गावनि गोब्राब नाजानायनि गेजेरजों मोजां फिथाइ मोनफुंनो हागोन, गोसोआव गोजोननाय मोनगोन, गाहाम सान। वृष राशि नखरनि हालसाला गोग्लैसोलांगोन, गोबां रांनि आंखाल नुजाथिगोन, गुबुननि मदद लानांनो हागौ। मिथुन राशि जिउआव लानाय थांखि सिमांफोरा जाफुंसारगोन, गोसोआव गोजोननाय मोनगोन, साना गाहामैनो बारलांगोन। कर्कट राशि बेसेनगोसा मुवा बेसाद गोमाजानो हागौ, बायजोआव ओंखारोब्ला सांग्राङै सोलिनाया गोनां, जेंना गोनां सान। सिंह राशि गोसोआव गियाननि सानस्रिया जायगा लागोन, बयजोंबो अनज्लायना गोरोबलायनानै थानो हागोन, रंजा खुसिजों साना बारलांगोन। कन्या राशि समाजनि हाबा मावनो थाखाय गिदिर बिबान मोनगोन, गोसो होनानै मावोब्ला जाफुंसारनो हागोन, बयनिबो अनसायनाय आरो थुलुंगा मोनगोन। तुला राशि बिसि फिसायनि गेजेराव दावराव दावसि जानो हागौ, सानै हयै बाथ्रा बुंनाया गाहाम, जेंना गोनां सान। वृश्चिक राशि गावनि गोरोन्थि हाबा मावनायखौ नखरनि सुबुंफोरजों हमजानो गिगोन, गोसोआव गिनाय साफिगोन, गाज्रि सान। धनु राशि गिदिर खैफोद नुजाथिनो हागौ, गोबां दुखु खस्थ सहायनांगोन, सांग्राङै सोलिनाया गोनां। मकर राशि मुलाम्फा गोनां सान, फालांगि खालामोब्ला गोबां रां आखायाव फैगोन, गावनि आरो नखरनि गोनांथिफोरखौ सुफुंनानै लानो हागोन। कुम्भ राशि साननाय लुबैनायफोरखौ मोनफुंनो हानाय नङा, गोसोआव हांमा थागोन, साना गाज्रियैनो बारलांगोन। मीन राशि नखराव साख्रि जाफुंसारनायनि रादाब मोनगोन, बिमानि गोसोआव गोजोननाय मोनहोनो हागोन, रंजा खुसिजों साना बारलांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै, बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।